दिनैनि जे 5 जुन 2025 वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे बे सानावहाय मोनसे टीम बीट प्लास्टिक पल्यूशन माने प्लास्टिक फ्री मोनसे इनभाइरनमेन्ट खालामनो थाखाय मुलुगनाङैनो दिनै बे 5 जुनखौहाय मुलुगनां आबहावा सान बेखौ फालिनायजों लोगोसे बयबो बे मोनसे अवेयरनेस प्रग्रामखौ खालामदों प्लास्टिक फ्री जन खालामनो थाखाय थिग बेबायदिनो दिनैहाय जोंनि बे रायमना वेस्टार्न ब्रान्चआव फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो एसएसबी बिनिफ्राय रायमना गल्डेन लांगुर इको टुरिज्म ससाइटि वर्ल्ड वाइल्ड लाइफ फान्ड ओमफ्राय लोगोसे एक्सपर्टर्सफोर ओमफ्राय स्कुल स्टुडेन्ट्सफोर आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों बयबो जथायै बे हाबाफारिखौ जों लादों आरो बे हाबाफारियाव जों गासै जे प्लास्टिकफोरखौ जोङो खनथुमदों आरो मोनसे सांग्रांथि जों होदों रायजो राजाफोरनो जेन' जों प्लास्टिकखौ लासैनो जों जे खम इउज खालामो आरो बेजों लोगोसे जोङो रायमना जे नेशनेल पार्कनि गेटसिम मोनसे बोथ साइड जोङो बिफांफोरखौ गायदों जे बिफांफोरखौ गायोबा अक्सिजेन लोगोसे मोनसे बे ओनसोलाव एबा बे नेशनेल पार्क एरियायावहाय मोनसे समायना मोनसे मिथिंगा जे नुथायखौ होगोन होननानै जों बिफां गायनाय जे प्लान्टेशन प्रग्रामबो जों लादों आरो प्लान्टेशन प्रग्रामनि उनावहाय जों बेयाव स्कुल स्टुडेन्ट्सफोरजों लोगोसे माखासे आबहावानि सायावहाय भिडिअसफोर देखायगोन माखासे स्पिचेसफोर जों लाखिगोन आरो लोगोसे बेयाव कुइज कम्पिटिशन जागोन जाहाथे जोङो गथ'फोरखौ जों एनकारेज खालामनो हायो जोङो माब्रैबा जों आबहावाखौ गोख्रोङै लाखिनानै जोंनि जे मा होनो मुलुगनां जे आबहावा सान फालिनाया मोनसे ओंथिगोनां मोनसे फालिथाय जायो बिनि सायावहाय जों बे प्रग्रामखौ जों लानाय जादों दा बेखौनो जों नोजोर लाखिनानै जोङो मोनसे हिउज मोनसे प्लान्टेशन लायालासेनो जों गुसुं जे बिदिनो 300 मिटारसो बायदि बोथ साइड जोङो बे प्लान्टेशनखौ जों खालामदों बेवहाय जों फेन्सिंनि जोङो मा होनो जों फेसिलिटिबो जों होदों जों बे लासैनो जों स्टार्ट खालामगोन जे नैबे ओनसोलाव रायमना एलपि स्कुलनिफ्राय लानानै जे नेशनेल पार्क गेटसिम जों बोथ साइड जे बिफां जे समायना जे बिफांफोर फुलिफोरखौ जों गायदों बेखौ जों जोथोनै लाखिगोन आरो बे जुदि साक्सेस जायोबा आरोबाव जों बोसोरफ्रोमबो जोङो बिनि जे गायनायनि जे हाबाफारिखौ जों बांसिनै लागोन आरो जोंनि मोनसे सिमां दङ जे बे रायमना ओनसोलावहाय जोङो बिफां लाइफांफोरखौ जों बांसिननिफ्राय जों बांसिन गायगोन जाहाथे टुरिस्टफ्रा फैनानै बेयावहाय गोजोन फैयो जे मोनसे बिफां लाइफांनि मोनसे थासारि बा बिफां लाइफांखौ मोजां मोनग्रा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा होननानै मिथियो दिनैनि जे मुलुगनां आबहावा साननि फालिथायनि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन रायजो राजाफोरखौ जेरै साफ्रोमबो मानसि माहारि जिब जुनार जों साफ्रोमबो जों बिफां लाइफांनि सायावनो जों सोनारोना अक्सिजेननि थाखाय फिथाइ सामथाइनि थाखाय गासैबोनि थाखाय जों बिफांनि सायावनो जों सोनारो बेनिखायनो बिफांखौ जे जोथोनै लाखिनाय बिफां गायनाया बे फरेस्ट डिपार्टमेन्टल' नङा मानो होनना बुङोब्ला अक्सिजेना जों बयनिबो थाखाय गोनांथि आरो अक्सिजेनखौ बिफांनिफ्राय जों मोननो हायैखाय आङो बेखौनो खावलायगोन जे रायजो राजाफ्रा बयबो जे बे बयनिबो कर्तब्य जे बिफां लाइफांखौ गायनांगौ आरो बेखौ जोथोन लाखिनाया जों बयनिबो दायथ'